बिटिसिनि गासै रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोनि जि स्वेच्छासारि सासन बेखौ जोबनायखौ लुबैदोंमोन आरो दिनै फैयै फैयै गोलाव सम 15 बोसोरनि उनावहाय बिपिएफनि जि सासन बेयो जोबफैबाय 27 तारिखआव आसामनि केबिनेट मिटिं जाखांनायनि उनावहायनो गभर्नरनो गासैबो गोहोखौ गथायनाय बायदि जाहैबाय आरो गभर्नरा दिनै माने सांबिधानिक मुरब्बी हिसाबै कन्स्टिटिउसनेल हेड हिसाबै बिथाङा दिनै 6 शिड्यूल एरिया हिसाबै बिटिसिनि जि पावार बेखौ बिथाङा मोनबाय आरो बिथाङा दिनै सालायदों गासै रायजो राजा बिटिसिनि रायजो राजा लुबैनाय बादिनो दिनै बिपिएफनि जि सासन बियो जोबफैबाय आरो बेखौ आं इउपिपिएलनि सासे बिजाथि आरो सेन्ट्रेल कमिटिनि सासे दैदेनगिरि हिसाबै आं बेखौ गोसो गोरबोजों बरायदों जोबोद मोजां जादों जिहेतु बिपिएफ दोलोआ गोलाव समनिफ्राय गावसोरो गोसो बादियै जा गोसोमोन बेखौनो मावबाय थादोंमोन जि बुङो बेनो आयेन जायोमोन बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद माने बानाय दंमोन आरो भबिष्यतखौ लानानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गिनाय दंमोन दा जोबफैबाय दिनै बे सोर मा बाथ्रा बुंदों आं बेखौ मिथिया नाथाय हयथ' गोबां रोखोमनि सरसा खालामगोन माखासे जायफोरखौ स' कल्ड इन्टेलेक्सुवेल होननानै बुंदों बिथांमोना हयथ' सानदों जे बर'नि जि गोहो बे गोहोआ मानो गुबुननि आखायाव थांनांगौ बिदि हयथ' सानदों नाथाय बियो क्वाइट टेम्परारि गभर्नरा गोलाव समनि थाखाय सासन खालामनो मोना जेब्लासिम बेवहाय मोनसे इलेक्टेड बडि फैया इलेक्सन खुंनो हाया बे समसिम हयथ' गभर्नरनि आखायाव थागोन बे गोहोआ आरो बेखौ लानानै जों बांद्राय संखिनांगौनिबो बाथ्रा गैया दिनै जि मोनसे कन्स्टिटिउसनेल क्राइसिस फैदों सांबिधानिक मोनसे क्राइसिस फैनायनि उनावहायसो नैबे डिसिसना फैदों आरो बियो भारतनि संबिजिरनि माने मोनसे आयेन बादिनो क्ल'ज हिसाबैनो गभर्नरनि आखायाव बे गोहोआ थांदों बेवहाय जोंहा इसेबां गिनांगौ बाजानांगौनि बाथ्रा गैया इलेक्सन जानो गोनांमोन थांनाय 4 एप्रिल खालाराव बिटिसिनि इलेक्सन जानो गोनांमोन नाथाय कभिड-19 कर'ना भाइरास साग्लोबसारनायनि थाखायनो जोंनि बिटिसिनि इलेक्सनखौबो दोनथ'नो गोनां जादों आरो बे इलेक्सनखौ कभिड-19नि जि साग्लोबसारनाय बेयो खमायागौमानि हयथ' इलेक्सन खुंनाया असम्भब जागोन आरो बिनिखायनो दिनै गभर्नरनि आखायाव बे गोहोखौ गथायनो गोनां जाहैदों ना बेयावथ' बिथांमोना गोबाव दिन जिहेतु सासन खालामबाय बिटिसिखौ बेवहाय गोहोआव थानाय दोलोआ गोहोआव थानाय मानसिया मालाबाबो गोहोनिफ्राय गोजानाव थानो गोसो जाया बिथांमोननि बे हास्थायनाय लुबैनाय बे बिथांमोननिसो बाथ्रा नाथाय भारताव जोङो भारतनि नागरिक हिसाबै भारतनि नोगोरारि हिसाबै भारताव मोनसे संबिजित दङ आरो जों बयबो बिनि सिङावनो दङ भारत संबिजितनि सिङावनो जों बयबो सोलिनांगौ जायो आरो बे हिसाबै भारतनि संबिजिरा जि बेबस्थाखौ होदों मोनसे कन्स्टिटिउसनेल क्राइसिस जाखांनायनि उनावहाय माने बियो आल्टिमेटलि देशनि बाथ्रामोनब्ला दिनै राष्ट्रपतिनि आखायाव थांगौमोन दिनै माने जिहेतु 6 शिड्यूल एरियाया गभर्नरनि आखायाव थायो बिथांनि आखायाव आल्टिमेटलि थाङो आरो दा बेखौनो लानानै माने गोबाङा गोबां रोखोमनि बुङोब्लाबो बिपिएफ हान्जानि माने दैदेनगिरिफ्रा गावसोरनि गोसोनि लुबैनायखौ फोरमायोब्लाबो संबिजिरा बिथांमोननि बे बाथ्रायाव सापर्ट मालाबाबो होआ बेथ' मोनसे जोबोद माने मिनिथावना बाथ्रासो आरो बिथाङा जिखौ बुंदों बेनो आरो गोहोनिफ्राय जे मालाबाबो गोजानाव थानो लुबैया सानफ्रोमबो गोहोखौ लानानैनो खेला गेलेबाय थानाय मानसि दा बियो गावनि आत्मसन्तुष्टिनि थाखायसो गाव गोसोखौ गोजोन होनो थाखायसो खिन्थु बियो सिं सिं जथेस्थ' दुखु मोननाय दङ खस्थ' मोननाय दङ गावनि गोसोखौ बुरखायनो थाखायल'सो बे बाथ्राखौ बुंनो बायध' जादों आरो बेखौ गुबुन मानसिफ्रा बुजियै गैसोआ होननानै आं साननानै लायो मानोना बिथाङाथ' थांनाय गोलाव समनि जि सासन बे समाव बिथाङा ओरैनोबो माखासे बाथ्राफोरखौ बुंलाबायग्राखा बेखौ बयबो मिथिखायो आरो बेजोंनो जुदि बिपिएफ दोलोनि मानसिफोरखौ हमथानानै गुबुन दोलोनि मानसिफोरखौबो बिपिएफ हुलिया खालामनो जुदि सानदोंब्ला बियो खिन्थु ओरैनो फेलें जागोन आरो जेबो बेवहाय माने माबा थानाय नङा आङो बेवहाय बिराद गिदिर खैसार मायाबा दङ होननानै आं साननानै लायाखै बिथाङा सासे दलीय नेता आरो दलीय नेता हिसाबै दलनि कर्मिफोरखौ बिथाङा बेखिनिखौ खावलायखागोन बियो स्वाभाबिक बाथ्रा दला मोनसे क्षमता सुद जानाय लोगो लोगो दला मोनसे संकटनि सम्मुखीन जानो गोनां जाफैदों आरो बेनिखायनो दलखौ हमथानांगौनि खाथिराव माने गावजों जिहेतु गावा बिपिएफनि दैदेनगिरि गावजों लोगोसे बेसेबां मानसिया दंफायो बेखौ माने हमथानो हायाब्ला
गावनि अस्तित्वआबो बबेयाव थागोन दा बेनिखायनो मोनसे अस्तित्वनि संकटआवनो फैदों बिथाङा आरो बेनिखायनो दिनै दलीय कर्मीफोरखौ फ्लेग माने न'खर न'खर फ्लेग लानानै थानो थाखाय माने खावलायनो गोनां बाध्य जाफैदों थारमाने मा दलीय भाबै मोनसे क्राइसिसआव दिनै भुगिनो गोनां जाफैदों अस्तित्वनि क्राइसिस जि इलेक्सन जानांगौमोन बे इलेक्सना दोनथ'नाय जाहैबाय आरो माब्लासिम बे डेटखौ फावसायनाय जादों दिनैसिमबो क्लियार नङा हयथ' खम साननि गेजेरावनो गभर्नरा फोसावगोन माब्ला इलेक्सनखौ फाथिनाय जागोन बिनि डेटफोरखौ फोसावगोन दिनै माने सारा बिश्वआवनो COVID-19 गोसारनानै दङ आरो बेनि गोहोमा भारतबर्षआवबो गोग्लैदों आरो लोगोसेयैनो जोंनि आसामावबो माने साग्लोबसारनानै दङ दा नंगौ माने BTC ओनसोला मोनसे ग्रीन जोनाव गोग्लैनानै दङ बेनि गासैबो सिचुएशनफोरखौ थासारिफोरखौ दिनै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो माने गभर्नर होगासिनो दङ नोजोर होगासिनो दङ निश्चय बिनि सायाव इलेक्सनखौ माब्ला फाथिगोन बेखौ बिथांमोना गासैबो सिचुएशनखौ अबजार्भ खालामखांनायनि उनावनो निश्चय डिसाइड खालामगोन आरो इलेक्सना बेसेबां गोबाव जायो गोबावजों जायो बेखौ दिनै बुंनाया गोब्राब बाथ्रा डिसिसन मोनसे बयबो नेनानै दङ इलेक्सन कमिसना माला इलेक्सनखौ खुङो नाथाय इलेक्सनासो जागोन बाउनखा माने 1 मासनि उनावबो जानो हायो 6 मासनि भितरावबो जानो हायो बिनि उनावबो जानो हायो इलेक्सना जिहेतु जागोन आरो BTC ओनसोलाव मोनसे सोलायनायखौ बयबो लुबैदों आरो बे हिसाबै गोबां रायजो राजाफ्रा दिनै BPFनि खुंथायखौ आंगायनाय मोननानै दिनै दोलोखौ सोलायदों UPPL दोलोआव बयबो माने बाहागो लाफैदों UPPL दोलोनि दारैनो मोनसे सोलायनायखौ BTC ओनसोलाव लुबैदों आरो बे हिसाबै दिनै BTCआव मोनसे मोजां माने सासन गुड गभर्नेन्सखौ बयबो हास्थायनानै दङ UPPL दोलोआनो मोनसे ओरैबायदि दोलो जियो BPFखौ मोनसे टक्कर होनानै BPFखौ फेजेननानै बेवहाय मोजां मोनसे सासन सुसासन लाबोनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों BTC ओनसोलनि जि गांनाय उखैनाय हास्थायनाय दङ बेखौ सुफुंनो थाखाय आरो बे BTC ओनसोलाव रायजो जानाय गासैबो माने हारि माहारिनि मानसिखौ लानानै सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्था बेफोराव बोरैहाय सोलायनाय आरो जौगासारनाय लाबोनो हायो बिनि थाखाय दिनै रायजोफ्रा साग्रिद जानानै दङ आङो लुबैयो जे BTCआव मोनसे सोलायनाया फैगोन आरो UPPLनि दारै मोनसे माने गोदान सरकार फैगोन आरो बे सरकारा मोनसे मोजां पलिसिनि गेजेरजों BTC ओनसोलखौ जौगासार होनो हागोन आरो दिनै मोनसे जिहेतु BTCआव BTC एरिया आरो बेनि माखासे आसामनि पार्टखौ लानानै दिनै मोनसे गोदान एरेन्जमेन्ट जाबाय BTR माने गोजोन बर' गोरोबथा जाबाय आरो बे गोरोबथाखौ बयबो बरायदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बरायदों बिनि थाखायनो बरायदों दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे उग्रबादनि सोमावसारनाय दङमोन दिनै गणतान्त्रिक सोमावसारनाय दङमोन बे माने सुक्तिनि गेजेरजों दिनै बै सोमावसारनायफ्रा जोबथ'फैबाय आरो बेवहाय माने बे जि गोरोबथा बे गोरोबथाया बर'फोरनि आरो गुबुन गुबुन हारिनि बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारिनि मानसिफोरनि आबेग अनुभूतिजों जड़ित बेनिखायनो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौआ मास्ट बेखौ लानानैनो बयबो बे जायफोर सिगनेटरि बिथांमोना जिहेतु UPPLआव मेक्सिमामानो हाबनानै थाबाय बिथांमोनखौ सासनाव लाबोनो थाखाय रायजोफ्रा लुबैदों आरो बेखायनो बयबो खौसे जानानै जुदि नाङोब्ला गमामायैनो बे UPPLनि दारैनो बेवहाय मोनसे सरकार फैगोन आरो एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जागोन जायफोर खैराबारि समस्तिनि बिजाथिफोर दङ आं रावखौबो गुरै होननानै साननानै लाया सुथुरा अरायबो सुथुरखा आं रावखौबो माने दुरबल होननानै साननानै लायाखै सोरबा BPFनि केन्डिडेटखौबो आं दुरबल होननानै साननानै लायाखै सोरबा BJP सोरबा माने गण सुरक्षा पार्टी सोरबा निर्दलीय प्रार्थीफोरखौबो आं रावखौबो दुरबल होननानै आं साननानै लायाखै आं बयखौबो गोरा हिसाबैनो बयखौबो गोख्रों हिसाबैनो आं साननानै लादों मोनसेल' बाथ्राया बेनो जायजों जनसमर्थन थायो जायनि बेगाव माने रोजा रोजा भटारफोर थायो थोजासे नांगौ रोखोमनि भटारफोरा थायो बे मानसियानो देरहासार जायो आं सानो रायजो राजाया निश्चय दोङो UPPL दोलोजों आरो सोरबा जुदि गोहोगोरा जानानै दङब्ला रांखान्थिनि बेलायाव हयथ' बांसिन गोहोगोरा जानानै थानो हागौ नाथाय गुबुन रोखोमनि गोहो बोलो बिसोरनियाव बांद्राय दोंसोयो होननानै आं सानाखै दा नोंथाङा रायजो राजा अलरेडि रायजो राजाफ्रा बेखौ बुजि मोनदों दिनै UPPL दोलोआ मा एजेन्डा लानानै माने इलेक्सनाव गाखोनो नागिरदों इलेक्सनाव बाहागो लादों दा बे हिसाबै
UPPL दोलोनि सासे आं बिजाथि महरै समस्तिबासि जायफोर रायजो राजाफोर दङ आंनि गुरैयै खावलायनाय जे गोलाव दिननि जि मोनसे सोबख'नाय गादबनाय नासयनाय बेनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि आं सासे केन्डिडेट आरो बे हिसाबै रायजो राजाफोरखौ समस्तियावबो मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय नोंथांमोना बयबो ज' जानानै खौसे जानानै